लोकसभा चौमारी सिगां पाइलिया हलेया दाल बिदाल थंग्रों बदल अब हाइख्लाइनो दिनै काञ्चनपुरनि तंथक हाति कासा लुकु कुथुम पान्दा ख्लाइजाखा आरो थांबानजाखा मन्त्री बिश्वकेतु देबबर्मा एमएलए सुबोध देबबर्मा इएम दलि रियां एमएलए प्रिप्स कुमार रियां न खबै ओआइटिएफजिएस जेम देबबर्मा आकर्षण जों दिनै काञ्चनपुर कन्स्टिटुएन्सियाव खालायजाक दिनै आनन्द बाजार कायसा लुकुथुम पान्दा खालायजाक अजागाव दिनै दलि मेदाम एम खायसा खायसा दिनै मेदामफोरखौ दिनै दा सुबुरुन दिनै दिनै ब्लक कमिटिनि YTFTWF যতন খাইছে কইজা অজাগা তিনি প্রায় ১,৫০০ মতো বরফ বুথুমজাকা ফাইনাল ২৬ তারিখ এপ্রিল যিনি ইস্ট ত্রিপুরা কনস্টিটুয়েন্সি লোকসভাनि যে সিটও যে চংমারিংনাই চংমারিংনাই রুকসাউইনো তিনি অজাগা প্রোগ্রাম লাইকা খানারাवबो दिनै प्रग्राम टेबो दङ खाना दङ सरि दङ जोङो काञ्चनपुर कन्स्टिटुएन्सि खालायजाक गोबां माथायाव नङाहाय प्रग्राम खालायनाय जों इस्ट त्रिपुरायाव जे बाखि पानिसागराव जों बाजार थल कदम तलाराव जे दंबायनानै कन्स्टिटुएन्सि आजागारावबो जों टेबो बतरखाय प्रग्राम खालायनाय फाइनाल साल जोंनि बुबाग्राबो फाइनाल जोंनि इस्ट त्रिपुरानि बागै न'नाव गयनाय जे जोंनि लुकुरावनो फायदि जों जोंनि बुबाग्रानि जे चंजा केन्डिडेट जोंनि गिर्ति सिंह जों गोबां मा भट बायखाय जों लायखायनाय आमोनो जों लुकुराव कप इरि दङ आसा थायो जोंनि केन्डिडेट गिर्ति सिंह गोबां मा लाख लाख भट बायखाय लायगारि कारण दिनै जों स्टार्टिंआव जों पहिलावसो जों हमसोहाय बरफ बुथुमजाक जों नुगो फाइनाल साल टेबो गोबांखाय जों बन बायनानै लायखायनायनि बागै जों